खुलुमबाय आंनि मुङा डक्टर केशब बसुमतारी डिभिजन कलेजनि प्रिन्सिपाल बेवहाय आं प्रिन्सिपाल हिसाबै 3 बोसोर जाबाय दिनैनि दिनाव बिटिआर रेकर्डखौ लानानै गोबां सुबुङानो आलादा आलादा गाव गावनि बुंथिखौ होबाय सारनि मथेबा बिटिआर रेकर्डनि सायाव मा बुंनो सानो सारा आंनि सेल्फ एनालाइसिस बायदिब्ला बिटिआर रेकर्ड जानानै थांबाय बर'फोरनि गेजेराव बेयो थोंथि गोरोन्था बेनि आगोलाव 1993 आव बिएसि रेकर्ड जादोंमोन आरो नेक्स्ट 2003 आव बिटिसि रेकर्ड जादोंमोन दा रेकर्डफोरा मोनसे डेभेलपमेन्ट स्टेजसिम खारबोबाय दं आरो आंनि एनालाइसिसआव दा बे रेकर्डफोराव जि दफा दङ बे दफाफोरखौ मावफुंनो हायाखैब्लाबो मावबोदों आरो मावबोनाय नुदों आरो बेबायदिनो 2027 जानुवारि आरो बिटिआर रेकर्ड जानानै दङ बेबो मोनसे बिटिसि बा मा होनो 2003 बेनि सायाव बे 2020 रेकर्ड जाबाय बे मोनसे इमप्रुभमेन्ट फैबाय दं आरो आंनि साननाय आरो एनालाइसिसआव दा नायदो मोनसे न'खर जानांगौब्ला गासै फेसिलिटिफ्रा थानांगौ आरो जेनेबा जोंनि बर' हारिया गावखौ सिनायथि होनो थाखाय गावखौ सांग्रां हारिसा हिसाबै माने हारि हिसाबै दानो थाखाय जोंनि बे संगठनफोर बर' जाथिनि बा बायदिसिना आर्म स्ट्रागलानो जा बेनि गेजेरजों जोंनि बर' समाजा थांनानै थानो लुबैदों आरो अनेक स्ट्रागल खालामबोदों अनेक नाजाबोदों आरो बेनि नाजानायनि फिथाइ हिसाबै बे रेकर्डफोरा साबसिकुवेन्टलि जाबोबाय थादों आरो बेयो मोनफा मोनफा जौगानाय स्टेज होननानै आं सानो आरो दा खोथाया जाहैबाय जि रेकर्डखौ लानानै दिनैहाय जोंनि गेजेराव खोथा बुंलायनाय जादों बयहाबो बुंनायनि राइट दं आरो फ्रिडम अफ स्पिच आरो फ्रिडम अफ चइस होननाय दङ बेवहाय बे सेल्फ एनालाइसिस जायो दा बिथांमोना जि बुङो बिथांमोननि खोथा बा आङो जि बुङो बे आंनि सेल्फ एनालाइसिस दा बेवहायनो बे हिउमेन रिसर्सखौ जौगाहोनोब्ला जोंनि बे ओनसोलाव गोबां फेसिलिटि गोबां अनुष्ठानफोर गोनां जायो आरो जेरै जों दा बिटिआर रेकर्डआव नुनो मोनो जेरै सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि खोथा बुंदों स्पर्ट अथरिटिनि खोथा बुंदों आरो बेबायदिनो स्पर्ट्स माने जि सेन्टार मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बेनि खोथा बुंनाय जादों आरो बेबायदिनो एनआइटिनि खोथा बुंनाय जादों आरो बेबायदिनो सेक्रेटारि डाइरेक्टर अफ बर' मिडियाम स्कुलफोरनि खोथा बुंनाय जादों दा बेफोरो जाहैबाय मोनफा मोनफा बिथा आरो बे रेकर्डआव दङ आरो दा खोथाया जाहैबाय रेकर्डआव थानानैथ' थाब्लाथ' जानाय नङा बेखौ जोङो मोजाङै मावफुंनांगौ गभर्नमेन्टआव जोङो फैनो हानांगौ जि गभर्नमेन्टआनो जा जोंहाथ' मोननै पार्टि दङ आंनि एनालाइसिसआव बिपिएफ आरो इउपिपिएफ दा बिथांमोना गावबा गावनि जि स्ट्रेटेजि देरहानायनि जि पलिटिकेल प्रसेसजों बिथांमोना खारबोबाय दङ दा बे स्ट्रेटेजिखौ बाहायनानै देरहानो लुबैलायगोन आरो थिगानो मोजां बेखौ लानानै फैनो हायोब्ला गभर्नमेन्ट बानायनो हायोब्ला बेफोर जि दफा दं बे दफाफोरखौ जों मोजां मावफुंनो हायोब्ला गाज्रि बे बर'नि थाखाय खारन मोनसे न'खर जानांगौब्ला बे न'खराव बायदिसिना फेसिलिटिया थागोनांगौ ओरैनो न' लुबाथ' जाया दा मोनसे न' लुनानै दोनहैबाय बेवहाय फायखानाबो गैया माने हासुग्रा जायगाबो गैया थाग्रा न'बो गैया जिरायग्राबो न'बो ओरैनो लांदां फिफां न'बाथ' गैया गथिखे बे फेसिलिटिफ्रा जों थाग्रोनांगौ अब्ला अट'मेटिक जोंनि जि न'खर दानाय जा हादोर दानाय बे अट'मेटिक फैगोन आरो बेबायदिनो नाजानायनि गेजेरजों आं बेखौ फोथायो आरो दा बेवहाय आं बेखिनिखौ बुङो आरो आच्छा सार दिनै दिनाव एसेबां खस्थ' खालामबोबाय एसेबां स्ट्राइक खालामबोबाय जोंनि गेजेराव बियो बिटिआर सुक्तिबो जाखांबाय दिनै बिटिआरनि थाखाय जोंनो नांगौ माखासे मानि दैदेननो थाखाय पलिटिक्स गेलेगासिनो बे पलिटिक्सआव दिनैहाय बर'फ्रा खावनै जाना दं लिडारफ्राबो खावनै प्रजाफ्राबो खावनै दिनै बिसोरनि खावनै जानायाव बर'फोरा जेननानै गुबुन हारिया बिटिसिआव देरहायोब्ला बिटिसिनि हालोदखौ नोंथाङा माबायदि नुहुरदों डेम'क्रेटिक कान्ट्रियाव बा बे डेम'क्रेटिक प्रसेसजों जोंहा जि इलेक्सन प्रसेस जायो इलेक्सन गेलेनाय जायो बे इलेक्सनाव बयहाबो बाहागो लानो हायो बयबो गेलेलायनो हायो खिन्थु पार्टिकुलारजों गेलेलायोब्ला मोजां जायो जेरै जोंनियाव मोननै आं बुंबायानो बिटिएफ मोनसे दल दङ आरो इउपिपिएफ दं बे मोननै गेजेर माने पलिटिकेल पार्टिया माने नारा नाथा
नाजालायनो गाज्रि नङा जोङो निजेबो साननांगोन माबायदिहाय जोङो पार्टिखौ लानानै गभर्नमेन्ट दानो हायोब्ला जोंनि बर' समाजा माबायदि मावलांगोन बा मावनो हागोन बेखौ जों नायनांगोन आरो दा बोरैबा जेनेबा जोंनियाव जोङो बे कक्लाबारि समस्थियाव दा सागानगिरि सानै दङ बिथां बर' थेरेंगर बिथांमोना आरो प्रमद बर' बिथांमोना सानैबो माने मोनसे जायगानिफ्राय कन्टेस्ट खालामदों आरो दा बे कन्टेस्ट खालामनायाव गुबुन हारिनिफ्राय आं मिथिनो सासेल' दङ दा जोंनि जि भट केलकुलेसन बे भट केलकुलेसनाव नुबाय गुबुन हारियाव एसेबाबो बारा दं आरो जोंनिया हमनानै समान समान ओरै भट मोनलायोब्ला सानैबोथ' जेननोबो हागौ दा सानैबो जेनोब्ला गुबुन हारिया फैयोब्ला जोंनि बे जि थांखि बा जोंनि गेजेराव जोंनि जि साननायफोरा एसे गोरोन्थि जालायगोन आरो खारन जोङो मिथिनानैबो गावनो सानैबो जेनोब्ला आरो माथो बुंगोन बेबायदि नुदों आरो बेखौ जायाब्ला मोजां जायो नामा जों सानदोंमोन आरो दा जियानो जा बिथांमोननि जि दैदेनगिरि बिथांमोना जाथिखौ मोजां दैदेननो लांनो हायोब्ला मोजां मोनो आरो जों जाबाय सासे एकाडेमिसियान हिसाबै जों बेखिनिखौनो बुंनो हायो आरो दा बेबायदिहाय आं नुहुरो आरो थेवबो नाजानांगोन जोंनि जि पार्टियानो जाहाथे जोंनि गभर्नमेन्टआ जों जानो हायोब्ला दानो हायोब्ला जि क्लजफोर दं बे क्लजफोरखौ मावफुंनो हायोब्ला गाज्रि नङा आरो बे क्लजआ क्लजयैनो थायोब्ला बेथ' मा होनो मावफुंनो हायाब्ला बेथ' ओरैनो थांगारनाय जाबाय गतिके बेबायदिबो जों नुबोदों जेरै जोंनि जुदि गभर्नमेन्ट दानाय समाव 1995निफ्राय जि एजिपि गभर्नमेन्ट दादोंमोन आसामाव बिसोरनि जि क्लजआ दाहालागै मावफुंजायाखै दा बे क्लजफोरा थायो आरो मावफुंनो हायोब्ला मोजां आरो मावफुंनो हायोब्लाथ' बिदिनो माने बिजाब सिङावनो थागोन दा बेखौ मावफुंनांगौब्ला जोङो मोजाङै सांग्राङै गभर्नमेन्ट फरमेसनाव फैनो नांगोन जि पार्टियानो जा बेखौ मावबोनांगोन गभर्नमेन्टखौ प्रेसार होनांगोन आरो बेबायदिनो जोङो आदाय खालामनानै लानो रोंनांगोन आं बेबायदि सानो बेफोरबायदि बिथिङाव सारा दिनै जोंनि बर' गामि गोबां जाम्बा जाम्बि सुबुंफोर दंबावो बिथांमोननि सायाव माबायदि सांग्रांथि थानांगौ होननानै नोंथाङा फोरमायनो जोंनि बर' समाजाथ' बिदिनो गोदो गोदायनिफ्रायनो मा होनो बे सोदोबखौ दो दाब्ला रायजो जाबोदोंमोन दाथ' जोङो एसेबाबो सांग्रांथि फैदों बेखायनो साइडआव जों बर'फोरा दा जौगानो हमदों बेनो जोंनि सोलोंथाइफोरा एसे खम गोसारदों आरो सोलोंथाइ होननायनि जि सोदोब बे सोदोबखौ जोङो बांसिनानो मोजाङै एनालाइसिस खालामनो हायाखै फरायनानै मा जानो बेबायदि सोदोबफोरा जोंनाव दङ आरो दा बेबायदि थायोब्ला एसे उसुबिदा जायो गतिके सोलोंथाइनि गेजेरजों गावखौनो मजबुत राफोद मानसि दानो हायोब्ला बे समाजा मोजां जायो खारन सोलोंथाइ लानाय मानसिया बा मोननाय मानसिफोरा हारिनि साननांगोन हारिनि साननो रोंनांगोन बिथांमोना जि समाव बुङो दङ गावनि जिउआव फोरमाय बेखौबो होनो रोंनांगोन ओरैनो बेबायदिहाय जोंनि समाजाव जिहेथु गोरों मानसिया बारा गैयामोन दा जाबोबाय दा नुनाय 15 years 17 years जोंनि जि गभर्नमेन्ट दं बर'नि गभर्नमेन्ट बिथांमोनाबोथ' आंनि साननायाव मावबोदों ओरैबायदि मावबोदों बे सिस्टेमखौ जोङो एसे सोलायबोनो हानांगौ आरो मावबोबाय थानायनि गेजेरजों बे सिस्टेमा जोरथाय जानो नांगौ आरो बे जोरथाय जायोब्ला मोजां जायो आरो ओरैनो मावबोबाय थाब्लाल' जाया बे स्ट्रेटेजिया एसे चेन्ज जाबोनांगौ आरो बेनि गेजेरजों जोंनि जि बर' समाज बे बर' समाजा माने थांनानै थानो हानाय जि लामा बे लामाफोरखौबो जोङो होलांनो हानांगौ आं बेबायदि सानो आरो नङाब्लाथ' ओरैनो गभर्नमेन्ट फैयो थांगौ गभर्नमेन्ट फैयो बिदिब्लाथ' जाया आंनि साननायाव आरो आं बेबायदिहाय सानो आरो पार्सनेल जि एनालाइसिस आं बिदि सानो आरो सार बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ आबुङै मावफुंलांनो थाखाय बर'नि बबे राजखान्थियारि हान्जानि सायाव नोंथाङा फोथायनाय दङ ओरैनो जोङो बर' फिसा हिसाबै आं मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाखौ फोथायो खोथाया जाहैबाय जि क्लज दं बे क्लजफोरखौ नोङो गोसो गोथारै लानानै गभर्नमेन्ट फर्म खालामनो हायोब्ला मोजां मावलांनो हायोब्ला जों मोजां जायो खिन्थु
जोंनि जि पार्टियानो फिसा जि पार्टियानो फैयो गभर्नमेन्ट बियो गोसो थानांगोन आसाम गभर्नमेन्ट इन्डिया गभर्नमेन्ट थारमाने रायजोनि मावनो गोसो जानांगोन आरो जोङो गभर्नमेन्ट दादों जोङो ओरैनो सालायलांबाय थानोसै बे क्लजफोरखौ मावफुङाब्ला जोंथ' ओरैनो मोननाय बायदिसो जागोन गतिके बेखायनो बे क्लजखौ जिखुनु पार्टिनि सायावनो बेखौ मावनो हागोन होननानै आं फोथायदों खिन्थु सिस्टेमा एसे स्ट्रेटेजिया सोलायलांनांगौ आरो जोंनियाव बे आं बुंगासिनो दङ 17 इयार्स जोंनियाव बर' गभर्नमेन्ट दंमोन मा मावदों बिसोरो मावदों खिन्थु सिस्टेमाव एसे आखु फाखु मावबा नुनाय बायदिबो नुयो थारमाने मानसिखौ लाभलिहुड होनो हाया ओरैनो जेनेबा मोनसे स्किम बे स्किमा बोसोरफ्रोमबो फैयो बे सासे मानसिया एखे स्किमखौ बिबाय थायोब्ला बेथ' मोनबाय थाया बेबायदि स्किमखौ हदाय नोङो 10 बोसोर 12 बोसोर 15 बोसोर 20 बोसोर मावनानै बे एखे स्किमखौनो आनइमप्लयड आं जेबो गैया सुबिदा गैया खामानि गैया ओरैनो बियोब्ला दा बियो बिबायल' थागोन बे स्किमखौ लानानै बियो गावनि जि थांना थानायनि राहा बे राहाखौ बियो मावनो हानांगोन बेखौ गभर्नमेन्टआ एसे मावनांगोन आरो बेबायदि लेभेल आं बिदि सानो आरो दा जोंनि गेजेराव दा एनडिपि दा बिथांमोननि गेजेरजों बर'नि जि संगठननि गेजेरजों जि बिटिआर एकर्ड जादों दा बिथांमोननि खोथाखौ लानानैबो बे क्लसाव दङ बिथांमोननि जि एक्स ग्रेसिया बिथांमोननि जि थांनानै थानो हानायनि जि सुबिदा बे सुबिदाखौ होनायनि खोथा बुंनाय जादों आरो बे सुबिदाफोरखौ गभर्नमेन्टआ मावनांगौ दाथ' एकर्डआ मथा मथि 9 माह बा 7 मान्थसो जाबाय नामा दा गतिके आंनि साननायावथ' एसे लेटसो जाबाय बेफोरखौ गभर्नमेन्टआ एसे मावलांनांगौ आसाम गभर्नमेन्टआनो जा इन्डियान गभर्नमेन्टआनो जा बा जोंनि दा गभर्नमेन्ट गैथ'आ थेवबो बे जि क्लज दङ बे क्लजफोरखौ बिथांमोना मावनांगोन आरो गोसो थानांगोन आरो गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो जोंनि जि मावथि लिडार बिथांमोननि जि प्रेसार होनाय दा बेबायदि मावनो हायोब्ला जोंनि गेजेराव जोङो बेबायदि दोननो हायोब्ला मोजां खोथा आं मोजां सानो आरो बेबायदि बिटिआर गोरोबथाखौ लानानै नोंथाङा जौगाफुनाय इयुन जोलै लाइमोनफोरखौ मा बोसोन होनो सानो मोनसेल' आं बेबायदि सानो आं सेल्फ एनालाइसिसआ जे जोङो मानसिफ्रा बुंनाय खोनायो चेन्ज दं कमप्लिटलि चेन्ज दं दा खोथाया जाबाय चेन्ज होनाया गोबां मिनिं दङ चेन्ज नामाबो चेन्ज होबाय एनिफ्राय आगोल बिनि नामा एमोन बेयाव चेन्ज जाबाय बेबायदि चेन्जखौ लुबैयो ना लुबैया दा चेन्ज होनाय लोगो लोगो आं दहाय बुंनाय खोथाफ्रा जे क्लजफोर दङ जे दफाफोर दङ बे दफाफोरखौ मोजाङै मावलांनो हानांगोन आरो बेबायदिसो दा नामाल' बिपिएफनिफ्राय इउपिपिएल गभर्नमेन्ट जाबाय द्याट इज वान टाइप अफ चेन्ज बेबो मोनसे चेन्ज दा बिदिल'बा जानाय नङा आरो खिन्थु बे गभर्नमेन्टनि जि मावनाय बे स्किम इमप्लिमेन्टेसन बा पलिसि इमप्लिमेन्टेसन बे इमप्लिमेन्टेसना गोसो गोथारजों जानांगोन आरो जों गोसो होनानै मावनांगोन आरो गोसो होनानै मावोब्ला अट'मेटिक फैगोन सबबो हायो जोंनि जाय बिथांमोना बर'नि जानानै मावगासिनो दङ बिथांमोनाबो गोसो होयोब्ला सब खामानियानो जायो आरो गोसो होआब्ला सब खामानियाबो ओरैनो थायो आंनि सेल्फ एनालाइसिसआ बेबायदि सानो